बोथोरा बिसायख'थिनि आरो बे बिसायख'थिनि बोथोराव बिसायख'थिनि जा बारहावा जेरैथिंबो जेरावबो बिसायख'थिनि दान्थे बिदान्थिया सोलिगासिनो दं। थिग बेबायदिनो 3 नं क'क्राझार बिधानसभा बियाबाव बिटिसिनि चिफ हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि सेउलि महिलारि बिथाङा बिपिएफनि जानानै बिजाथि गसंदों आरो बिथांखौ बे समाव बाथ्रा बुंथिदों एबा फिनजाथाय होदों इउपिपिएलनि बिजाथि क'क्राझार बिधानसभा बियाबनि इउपिपिएलनि बिजाथि लरेन्स इस्लारि बिथाङा फोरमायदों दि थांनाय 2021 मायथाइनि जा बिधानसभा बिसायख'थि बे 2021 मायथाइनि बिधानसभा बिसायख'थियाव क'क्राझार बिधानसभा ओनसोलनि एबा बिधानसभानि सिङाव बिपिएफनिनो गासैबो एमसिएलए इएम आरो मिनिस्टारबो दंमोन। बैबायदि समावनो रायजो राजाफोरा आंखौ अनसायदों आरो हाग्रामा महिलारि बिथांनि बिसि सेउलि महिलारि बिथाङा साननो हागौ दिनैनि समाव हाग्रामा महिलारि बिथांनि बिसिखाय बिटिसिनि चिफखाय रायजो राजाफोरनिफ्राय भट मोनगोन होननानै साननो हागौ। नाथाय दिनैनि समाव रायजो राजाफोरा रावबो मोनथियै गैला। सोरबायदि बिजाथिनो होयोब्ला ओनसोलाव जौगानाय फैगोन, सोरबायदिनो होयोब्ला माबे दोलोनो होयोब्ला गोजोन आरो खौसेथि थागोन, बेखौ दिनैनि समाव रायजो राजाफ्रा साफ्रोमबो मोनथिगौ होननानै बाथ्रा बुंथिदों लरेन्स इस्लारि बिथाङा। दिनैनि समाव गोबां सावरायजादों हाग्रामानि बिसि थामहिनबा क'क्राझार बिधानसभा बियाबनि बिपिएफनि बिजाथि सेउलि महिलारि बिथाङा नेपटिज्मनि बाथ्रा बुंदों, न'खरनि राजखान्थिनि बाथ्राफोराबो बे समाव ओंखारबाय थादों। दा बेखौ साननानै जुदि भट मोनगोन सानदोंब्ला बेयो जानाय नङा होननानै बाथ्रा बुंदों आरो मालाब्लाबो समाजनि खामानि मावफेराखै सेउलि महिलारि बिथाङा। बेफोरबायदि गोबां मानि बाथ्रानि गेजेरजों बे समाव रायजो राजाफोरनि सिगाङाव बाथ्रा बुंदों लरेन्स इस्लारि बिथाङा। दानिया फैदो बिदिब्ला सेउलि महिलारि बिथांनि सायाव माबायदि अजद दैखांनानै बाथ्रा बुंथिदों लरेन्स इस्लारि बिथांनिफ्राय जों आबुङै खोनासंदोना लादिनि। आङो आंनि मानसिफोरखौ लोगो हमगासिनो दं। आंनाथ' मोजांखा रेसपन्सआ, आगोल जेरै दं दाबो बेबायदिनो दङ। थांनाय बाराव जेला आं एमएलए गेलेयोमोन अब्लाबो बेवहाय गासिबो अपोजिसननि माने एमसिएलएफ्रानो दंखायोमोन। देबोरगावआवबो हाग्रामा महिलारियानो दङमोन, बनरगाव राजिब ब्रह्म दङमोन, गनेश्वर गयारि बिथाङानो दङमोन, देरहासात बसुमतारियानो दङमोन आरो बै समनि आंनि कन्टेस्टेन्टआ प्रमिला रानी ब्रह्म केबिनेट मिनिस्टारजों जादोंमोन। एबाबो सोरगिदिं बिपिएफनियानो देरहादों, खिन्थु नाथाय एबारनि जाय केन्डिडेट बियो आगे पिछे बेबायदि रायजोनि हाबा मावनाय नङा, हाग्रामा महिलारिनि सासे हिन्जाव होननानै एबार बिथांमोना केन्डिडेटखौ होदों। सानदों जानो हागौ जे हाग्रामा महिलारिनि हिन्जाव होननायखाय रायजो राजाफ्रा भट होगोन, नाथाय रायजो राजाफ्रा एसेबां माने साननो हायै नङा। सोरबायदि केन्डिडेटनो होयोबा जोंनि हारिनि माखासे जेंनाफ्रा सुस्रांजागोन। बिटिआर एकर्ड जाबाय, गोजोन रायसनबाय, गुबुन हारिफ्राबो नायदों। प्रमद बर' दैदेननाय इउपिपिएलआसो गोजोननि थाखाय खामानि मावदोंमोन। दा बेबायदिखौ नायनानै दिनैबो एमएलएखौ माने इउपिपिएल हान्जानोनो बाहाय भट होनानै देरहासार जाहोगोन। एबार जोंनि समस्थिया साबसिन। आगोलथ' 1,96,000 भटार्स दंमोन, दा मात्र 1,44,000ल'। थिलेबलेब मोनसे समस्ति, जे समस्तियाव आङो गोबां लामा दालां बानायबाय, गोबां स्कुल बिल्डिंफोर बानायबाय, गोबां रोखोमनि बायदिसिनाफोर सेंसन लाबोनो हाबाय। दिनै 381 खान जोङो माने बाहाय मन्दिर होनो हाबाय, थानसालि होनो हाबाय, गिर्जा होनो हाबाय। बेबायदि हाबाफारिखौ जोङो मावगासिनो दङ। अंगनबादिया 85टा गामियाव अंगनबादि मडेल सेन्टार बियो जाबाय। दा बेफोर गासैबो जोंनि पाब्लिकनि रायजो राजाफोरनि थाखाय माने मोजांनि थाखाय बेफोर खामानिखौ मावनो हादों। लोमजा साजा मानसिफोरखौ सिएम रिलिफ फान्डनिफ्राय आङो फैसा लाबोनानै मानसिफोरखौ सहाय खालामदों। बेबायदि मेला खामानिफोर मावदों। उल्टापानि एमइ स्कुलखौ दिनै हाई स्कुल आपग्रेड खालामना होनाय जादों। सरलपारानि एमइ स्कुलखौ दिनै आपग्रेड खालामबाय। उल्टापानि सरलपारायाव थांनाय बिसमुरिनिफ्राय दिनै लामाया जादों। बिपिएफआ बानसावगासिनो दं, लामाया जाया दिनै जाबाय। बिसोर बुंलायबाय माने बिसमुरिनिफ्राय दिग्लिसिमल' जागोन, दिनैथ' हाग्रा गेजेरानो नांहैबाय। दा बेखौ मानसिफ्रा नायदों, बिराद थगायो बिपिएफआ।
ना इउपिपिएलआ जेखौ बुङो बेखौनो मावो दा जोंनि क'क्राझार समस्थियाव बेखौ नुगासिनो दं बिनिखायनो आंहा 100% फोथायनाय दं आंनि मानसिनि सायाव आंनि भटार्सफोरनि सायाव साफा सानै मानसिफ्रा थांनो हागौ दिनै माने कंग्रेस ना बिजेपियाव थांनानै टिकेट लानानै गेलेदों बिजेपि ना कंग्रेसआव फैदों आसामाव बेबायदि जादों जोंनिफ्रायबो सासे सानै थांनाया स्वाभाबिक